हेल' एभरिवान, गुड मर्निं। ओमफ्राय नै आंहा फुंनि फुंनि पास्ता बनायनोसै आरोना। सिखारग्रोमोनि थ' ब्रासबो खालामाखै। दायो आं नै पास्ताखौहाय रुग्रोनानै लानोसै आरोना। ओमफ्राय बेयावनो आं काबलि बुट सोमना दोनदोंमोन, थ' बेखौबो मोननैसो रुनानै लाफानोसै आरोना। आङो ओरैबायदि गोथाव मोनो। दायो आंनि पियास हानोसै। मोखाङाथ' नायजाखाया आरोना, उन्दुनानै सिखारदान नालाय। ओमफ्राय मोखांबो सुवाखै, ब्रास खालामाखै आं। माने ब्रास आरि खालामग्रोनानै लाबोला आरो लेट जागोन होननानै, ओमफ्राय माने फुङाव नास्ता जाहोनो थाखाय आं माने बानायग्रोनानै लानोसै आरोना। दायो पियास हागासिनो दङ आङो आरामसे। ओमफ्राय दायो नै फानलु हागासिनो दङ। ओरैबायदि आलु जानो गिखायो आरोना आं फानलु होनबाथाय। ओमफ्राय दायो नैथिं गोदौगासिनो दङ रुनाया, बरियाके गोदौदों। ओमफ्राय बेखौ गोदौखांबाथाय माबानोसै, हायखांसै आरोना। ओमफ्राय दायो इथिं टमेट' रेडि खालामनानै लालायनोसै आङो। दा टमेट' हानानै लाजोबग्रोनोसै आरोना। थ' नायलांबाय था आरोना आं माबायदि सङो आरोना। जास्ट सिम्पोल, माने फुंनि ब्रेकफास्ट जाहोनो थाखाय आरोना। आङो मोखांखौ सुखायाखै नालाय, फुरा बुसाव माने इगनर खालाम आरोना आंनि मोखांखौ आरो लोगोसे बेकग्राउन्डखौ आरोना, जथे पथेखासो। दायो टमेट'खौ हाखांजोबखांनानै लानानै सेरनोसै आरोना। आं नै थाव जानबाय, थाव जानना लानानै ओमफ्राय नैथिं पियासखौ हरग्रोबाय। पियासखौ एवनानै लाखांनानै बिनि उनाव आरो लोगोसे दसे रेबहोनानै माबानोसै आरो, टमेट'खौ आरो नै हरबाय आरोना। ओमफ्राय टमेट'खौ हरनानै दसे आरो रेबहोना लालायनोसै आरोना, टमेट'खौबो गुरै माने रुइनायनि आरोना। ओमफ्राय टमेट' रुइनाय लोगो लोगो आरो आङो पास्ताखौ हरनोसै, बुटदों पास्तादोंहाय। थ' दायो ओमफ्राय नै एवखांबाय, एवखांनानैहाय ओमफ्राय होनो गोनांफोरखौ, जाहोनो गोनांफोरखौ जाहोखांजोबखांनानै ओमफ्राय आङो बिथिं लोगोसे ना सायनो लालायबाय आरोना, फुंनि नास्ता आरोना। ओमफ्रायसो नै आङो ब्रास खालामसै आरोना। गासिखौबो मावखांजोबनानै दासो ब्रास खालामसै। ब्रास खालामखांनानैहाय ओमफ्राय आरो नै अमा गुन्दै होलायनोसै आरोना। अमा माब्रै दङ नालाय, अमानो दाना लगायलायनोसै आरोना। इथिं गुन्दैखौ लाग्रोबाय। ओमफ्राय इथिं गुन्दै लाखांनायनि उनाव बिथिंहाय नै दाउनि बिबु, टमेट' बायदिसिना रुनाय दं आरोना। ओरैबायदि मोनामो, उफाय गैया, गामिनि सिख्ला बेफोरखौनो मावनानै जायाबा माथो आरोना। बिहामजो जाबाय जेथिया गासिखौबो सहायनांगोन मावनो गोनां। ओमफ्राय दायो नै लगायनानै लाबाय। ओमफ्राय अमाया आंनिनो माथाम आरोना, ओमफ्राय मामानि मासे, ओमफ्राय मानैखौथ' फानबाय, बिबोनांनि मासे, आंनि मासे फानबाय आरोना। ओमफ्राय दायो नै अमा गुन्दै होनो थांसै। ओमफ्राय अमा गुन्दै होनोबा ओरैबायदि जायगाया मैलाखा आरोना, ओरैबायदि सिथाब जोबनानै थाखायो आरोना। आथिङानो हाब्रुआव हाबनांगौबाथाय फासिखायो आरोना, ओरैबायदि अबस्था मैला आरोना। ओमफ्राय नै आंहा तुलतुलु फिसासिन आरोना, बे सबनिसाय ओंखायनो एक्सट्रा न'आव खानानै दोनो आरोना। बेखौ मोसौ गलियाव मोसौफोरजों दोनफायो आरोना। अखा सिबाल माबा दाखालिबो एसे लोमजादों नालाय। ओमफ्राय दा नै बिसोरो जागासिनो दङ, बेखौनो होखांजोबनानै नायदोंमोन आरोना आङो। ओमफ्राय दायो होनानै फैखांबाय। ओमफ्राय फैखांनानै ओमफ्राय नै आखाइया मैला जाबाय आरोना। ओमफ्राय सुनोसै आखाइ, सुखांनानैहाय नै दासो साहा मोनलोंसिगोन आरोना। लास्टआव गासैनोबो होखांनानै खामानि जोबखांनानैसो जाबाय। गाव गाव एवनायखौथ' आरो माथो बुंनो, गोथाव जाखायो नङा होमबा? गाव गावनि संनाया गाव गावयानोखा आरोना, गाव गावनि गोथावा गोथावानोखा। थ' सोरथो बाख्नायनो, गाव गावनो बाख्नायनानै लायाबा गाव गाव संनायखौ। ओमफ्राय दा बिथिं जाखांनानै ना सायना लाखाबाय नालाय, ओमफ्राय फ्राय खालामबाय आरोना। फ्राय खालामनानैहाय ओमफ्राय ओंख्रिखौ देखायबाय थायासै आरोना। थ' बिदिब्ला आङो संगासिनो दङ।